माब्लाबा समाव लोमजायो साजायो मुलि गरसे लायनानै होफैनो आंहा रावबो गैया। बेसेबां बैसो जाखो? 11 हाबगासिनो डन बक्सआव। बारग' एनडिएफबि बिरबाय मुसाहारिया जोबथेसालियाव। बेराफारसे अनजालि बिसिया गथ' सासेखौ लानानै हालाय हाफाय। फिसा सासेखौ लानानै गोदाव सोराव संसार जानानै दं। गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' लानानै संसार जानानै दङ। दिनै गोदाव सोराव जानानै दङ। दिनै फिसाइ गैया संसाराव। फिसाइ गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ। दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर राननानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' जानानै दङ। बिमा बिफानि न'खराव थांनानै थाहैनोबो न'खराव रावबो गैला। दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया, अबस्था गैया। दिनै बिफा थैलांबाय आंनिबो, आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला। दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया। ओरैबायदि दुखु जाबाय फोरमायबाबो फोरमायस'नो हाया। दिनै गोजोन सुक्ति जाखांनायनि उनावबो गोजोन संसार जानो हायाखै। खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो। दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों, दिनै सुक्तिया जाबाय जेला, गोजोन सुक्ति जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ। गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो, बेखायनो खावलायनो सानदों आं। दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ' लानानै। दिनै आफादाव दिनै बिरबाय होनोमोन। मानसिफोरनि रुजुरुमु रायजो जानायखौ नुयोब्ला आंबो बेबायदिनो रायजो जानो लुबैयो। जाय मानसिया हौवा गैयालाबानो संसार जानांदों, बिनि दुखु आरो खस्थ'खौ जायसो सहायनांदों बिसो मिथिदों। सिगां बिजनिनिमोन, ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय। ओमफ्राय जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ। जोंनि न'खराथ' गैखाया, न'आनो गैया। ओरैबायदि खस्थ'। आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय। ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो। बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो, नासयजानो आर्मि पुलिस फैयो, सानफ्रामबो नागिरफैयो, न'आव थानो मोना। दिनै आंनि फिसाइ बिसोरनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया। माब्लाबा ओंखाम जाफुनाय समावनो फिसाइखौ गोसोखाङोब्ला जानो लानाय थोरसिनि जामुङाव मोदै गसरनानै जानो लानाय जामुंखौ जानो हाया बायदि दुखुनि बाथ्रा फोरमायदों दुखुनि सानबोलावरिजों बुग्लेमजानाय एक्स एनडिएफबि बिरबाय मुसाहारिनि अनजालि बिसि उर्मिला मुसाहारिया। दिनै जोंबो दुखु खस्थ', आंबो आंनि देहायाबो दिनै दुरबल। साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो। जानाय लोंनाय गैया। दिनै जानायफ्राबो खस्थ'। दिनै ओंखाम मोनब्ला ओंख्रि मोना, ओंखाम मोना। दिनै फिसाखौ खस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन, नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो। रावनियावबो सहाय गैया। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 2 नं दुनाबारि गामियाव रायजो जानाय एक्स एनडिएफबि बिरबाय मुसाहारिनि अनजालि बिसि उर्मिला मुसाहारिनि फोरमायनाय बादिब्ला फिसाइ बिरबायनि मोजां गाज्रि खौरांखौ मोननाय जाया होननायजों लोगोसे सरकारनिफ्राय मोननांगौ रिहेबिलिटेसनखौबो मोननाय जायाखै होननानै बुंथियो आरो फिसाइखौ जेलनिफ्राय उदां खालामना होनांगौनि थाखाय आथिखाल सोलिफु सरकारनिसिम खावलायहरो। जेबो मिथिया, गैया, खबरबो मोना। दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन, लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन। बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया। ओंखाम दै जानो लोंनो खहाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि। बेखायनो जोंनि मोखांखौ नायनानै दा खुंथायगोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरखौ। बिसोरबो हारिनि थाखाय जाथिनि थाखायसो नांदोंमोन। अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि जिउआव गोजोननाय थागौमोन सारमोन। आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम, अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफैयो।
जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो सारमोन।